आरो दा थगायनो मोननाय नङा सोलाबा माया होननानै आरो जुदि फैयाबा थांनानै थावसो बायखागोन आङो नोंखौ दे जागोन दे ओंखारबायना माखौथो सिन्था जादों फालाय दे होनबालाय दोनथ' दा फैनोसैबा कल खालाम दे दानहर आसोल बोदो दे बोदो आसोल होदो नोंबो दे बिदिबालाय आसोल बोलायदो आइदै बाला फेबायबो एसेयावनो आइदै आंनावबो एसे नांबायलै एमाव राजाया ओमफ्राय जौआ गोदैथारमोन माथो गिसिया ए गोदै मोनदों आरो मोनाखैबा फाग्ला एथ' एसेल' खावा लाबोबाय नालाय जौ गोदैखौनो खम जारलालै नोंजोंबो फाग्लासो होद बिमाखौनो बोरैबा नुजानो गिदोंलै आङो आसोल बोरैबा नुजाबायबा हाबाब फैथारगोन दान्दा लानानै होसोखागोन जोंना बिमाया एथ'बा गिबाय नालाय बिमाखौनो गियाबा फाग्ला हाब देन्जारसो बिमाया जोंना होसोबाथाय होसोबाय आयौ देन्जार होसोखायो दान्दा गोलाव लानानैसो होसोखायो थैखागोनसो नोङो खारबाबो खारख'नो हानाय नङा बोरैबाबा बाला देन्जारलै नोंसिना बिमाया माथो नुदों नोंलाय मानिनांगोन दे आसोल मानिनांगोन नोंसिनि बिमाखौ आसलथे आंना बिमाया बिदि नङालै नंनायालाय नोंसिनि बायदि होसोलाबायग्रा नोंसिनालाय बिमाया माबायदि होद जोंना देन्जारसोलाय बिमाया आयौ बेबायदि नुबाथाय आयै बाथुलैसो गावखायो सयथिबो आयै दाख्लैबा खिथाव नांगुलायदों आंना देन्जार गोसा साखादों बाला देन्जारलाय सयथिबो नोंसिना रासिनबावसो माथो नुनो नोंलाय देन्जारसो जोंना नोंसिनिफ्राय रासिनबावसो थैखागोनसो दा मोनायाव जौखौ खामानि लोंबावनांगौलै आसोल नोंसिनि बिमानिखौ जाया होनबा आसोल मा जाया जानांगौ जायोब्रा जायो आसोललाय साबद्रायबायलै अब्लालाय आसोल दा मोनायावबो औ टाइमा खयथा जाखोब्रा नायलाय मानोब्रा है दानो थांसै नामा नोंलाय है नायगोरल'ब्रा टाइमा खयथा जाखो दे माबा 3:30 जादोंलै टाइमा आया फाग्ला 3:30 जाबाय माला बायनो आयै थैबायलां सयथिबो मा जाखोब्रा मा जालाबायखो गोदाव सोरावनो आया गार्लफ्रेन्ड लेंहरदोंमोनलै फाग्ला लोगो हमनो मा जाबावगोनबा आं है जाम्बा थगायहर है जाम्बा बेसे थगायनोब्रा आङो देन्जार थगायबोबाय गोदोनिफ्रायनो हाबाब थगायबोबाय आं थैखागोनसो मा होनना थगायबावनो आंलाय दालाय दहाय बुंखादोंमोन बोरैबा थगायबा थाव सोबा फैगोन होननानै थैबाय सेसखासै नोङो आसोल मिनिदोंसो नोङो बेथा मालायहा मा जादों नोंहा मिनिदोंसो हा फाग्लाया जि थाबाय होबाय आंखौ दाबो फैया खिजानाया फैगोथोंलै बे साला लावथिसो मोनखागोन बे आंजों थाब फैनानै सिगां खोन्थाहरखाबाबो जि लेट खालामग्रा बियो फाबसा आयौ बाबायसो आङो दाबो सफैया जा गोबाव नेबाय आङो बिगुरा गखेबे आंजों साला दिनै र' मासि खुरिया जादों बे मानसिया आंखौ आदानि आनि थानि खालामदों बे साला लामायाव नायसाय दाबो सफैबावा नेनो बाथारबायसो आङो फाग्लाखौ दा सोरजोंबासो ब्लड थांफागारगोन आं बाराखौबा र' फन हरनि आं सालाखौ दाबो फैया बे नांदों र' फना थाब हमलायबावा साला फनखौ आयौ बाला मा जाखोलै रायलायनाय लोगो कल फैबावबायब्रा थैसिगोलां माइरि होद जाम्बा थगायहरलै जाम्बा थगायहर बेखौनो गियो नामा है बेसे थगायनोब्रा मा होननानै थगायबावनांगौ आंलाय सिगांनिफ्रायनो थगायै बाथ्रायानो जोबखाबाय माथो मा होनना थगायबावनो आंलाय गोसोखांबाबो मोनजाया है खिदों होननानै थगायहरनो हाया नों खिगासिनो होननानै बेखौनो होननांसिगोन र' बुंहर दे बुंहर आसोल औ लामब्रे ओइ फापसि मा एथ' गोबावजोंसो फन हमा हो बहा दं नोंलाय ओमफ्राय मा दाबो फैयाखै नों नै माबा खिदोंलै आङो सना खिदों दासो खिनो टाइम मोनबाय नों आयु मा गिलु बालु रागालै बे दा थांगारनायसो नङा आङो बाराखौबा बारा रायबाय थायोबा दे जोंला आरो थाब फैयाबा नै आं थांगासिनो मोनथिखा नै सना नै 5 मिनिटजोंनो सहैगासिनो आङो नों थाथ'ल' बेयावनो दे आरो 5 मिनिटनि गेजेराव सफैयाबा थांगासिनोखा आङो मोनथिखा फैनाङालै आं थांगासिनोखा होनखाबायना माखौथो हाखुर जादों नोंलाय सना दे होमबालाय बा
आसोला मिनलायबावबाय खुनुरुखुम थगायनो हाथ'बाय नालाय बेखायनो मिनिबाय आरो मा दे नोंसिनि दिनसैलाय आसोल माथो आसोल हायो सोरबा हायालै नोंजों आसोल नोंनाथ' मालाय 3 इयार्सनि रिलेशनशिपखा माथो हायो सोरबा आइया बावगारदोंसो फैसाथ' गैलालै आंना अमा बेदर फवासे बायनायावनो फैसाया सेस जोबजोब्बाय दाना मा खालामबावनोलाय सयथिबो आयै हिन्जावखौ डेटिंआव लांबावनांगौसो आयै थैबायलां ओइ नोंनाव बन्दु माबा आसोल फैसा दंबा हरथ'दोब्रा 100 थाखासो होद गैयालै आंनाव फैसायानो गरसेबो थैसिगोन जाम्बायासो हिन्जावनि थाखाय थैयो 3 इयार्सनि रिलेशनशिपलाय मिथिबाय बायसान्स ब्रेकआप जाबाय बायबा बिराद हार्ड जागोन आङो हार्ड जाबा गाबबाय था हिन्जाव बायदि दार सिरिथा साला फैसा बिबाबा 100 थाखाखौनो हरनोनो हाया मालायनि अमा बेदर बायनायखौ जानानै साला नोंलाय आंनि जौखौ लोङाखै जौखौ बिमानिफ्राय खावनानै लाबोलायबावदोंसो आङो मिथिबाय बिराद खस्थ'नो बैसागुनि फिनानै दोननायखौनो खावनानै लाबोलायबावदोंसो आङो है जालालै जेरैबो बेयावनो दुमफ्ला उन्दुनानैसो थानोसै आं फैसा गैयाबा थांनानैलाय मा लाब डेटिं केटिं बाद देलै बाल लेवरा है दाखालिबो थांखादों बाद दे उन्दुथ'नोसैसो आं आरामनो उन्दु आयौ हाफसा दाबो फैबावा 5 मिनिटजोंनो सफैगोन होननाया थगायबावबाय आंखौ र' थांनो नायनि आं साला लावथि बेरलाबोनो हायाबा गोसोआ सोरांखाया आं दिनै बेखौ मालाय सेराम देलायना फैनायखौसो मद बाय होजोब्बाय आयौ आसोल खिफिहौला नोंनि हिन्जाव फैदों ओइ फाग्ला सिखाद' आयौ माथो दाउ बिमा रान्थिनिसो फैदों आयै थैबाय गैला नै फाफि ला नों आइदै फाग्लि दाउ बिमाया जोलियावनो होबायलै होबाखिसै बिदियाव होयो नालाय हौवाखौनो बोरो 5 मिनिटजों सफैग्राया